अमा आदार होनांगौ आरो उन्दैफोरनि स्कुल खुलिबाय मा खालामैखो बिलाय मासि लोखि सारायजोआव मोनखो आंलाय बे साननैयाव फैयाब्ला नै सिहरसै गोदान लागोन आङो साननैयाव फैयाबा रास्ता देरहासारदा आरो आदा प्रेक्टिकेल साथामखौ माने फंबाय मोनहा बरायनाय दं आरो दा गासै माने फैनो हानायनि थाखाय आरो जेनेबा ओनसोलाव दा मोनसे बाथ्राया मा होनो फंबाय मोनहा मोनसे रिकुवेस्ट माने आदाया बे आपेल आंगुर बेखौ माने डाइलगखौ होबा मोजां मोनगौ होननाय जादों जेनेबा बेयावनो साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति खाजु बादाम आपेल आरो आदा मोनसे सदुमयाव दंमोन डाइलग बै हिनजावा माने हाबा जाखांनायनि उनाव बै थास रुबाय थानो मोननाया बेखौ खाथि इयुनानि सिरिमोन गोसा होनदो जों मोना सिरिमोन बे माबा अमा आदार होनांलायनाया गावनि बिमा बिफानाव आलासि जायोबाखि बिदि सप्तानै गाहाम आलासि जायो अमा आदार होनांगौ आरो उन्दैफोरनि स्कुल खुलिबाय मा खालामैखो बिलाय मासि लोखि सारायजोआव मोनखो आंलाय बे साननैयाव फैयाब्ला नै सिहरसै गोदान लागोन आङो साननैयाव फैयाबा आरोखि बिदि आरो मोनसे दंबावोन आदा बै थानसालियाव जिरायनानै सिन्था खालामनानै बोरैबा मा होनोफ्राय हिनजावफोरनि सिन्थाखौनो मोना बोरैबा मोनसे दंबावो बे माबा बे मोनसे गोरजिया थानाया बे ओरैबायदि नों होननाया माब्ला बिदि बैसो जाफैखो थालखौनो मोनाखिसै साख्रिफोर मोनब्ला हाबा लानानै ग्रोम रायजो जाजासिगौमोन बेना थारैनो बे समाव मोनसे खावलायनाय दिनै फंबाय सानैया देरहासारदा आरो प्रेक्टिकेल आदा बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायनायजों मोनाबिलि समाव बिथांमोना बरायगोन आरो बे समाव बिथां सानैखौ बरायना लाग्रोनो थाखाय खावलायबाय सारखौनो होग्रोनोसै आंखौसो होबाय दे थेंक इउ दे आदा गोजोननाय थाबाय फंबायमोना दिनै ओनसोलाव फैनायनि थाखाय साथामखौबो बरायबाय दिनै दसेनि उनावहाय प्रेक्टिकेल दा आरो देरहासार दा बिथांमोना सासेयाथ' मेथाइ खनगोन सासेयाथ' मेथाइबो खनो डाइलगबो मारिगोन कमेडियानखा सासेयाथ' मुंदांखा आबु गेमस्रिमोनजों साफाना खामग्रा खाम जेनेबा गोसो बायदिखा ओंखायनो मा होनो होनदों आदा गोजोननाय थाबाय आङो दिनै बे दैमासिनि सिलामनि मा जायगा मोनलाय बगरिगुरि जनाय बगरिगुरि बिराद गोजोननाय मोनबाय आं बेयाव फैनानै फार्स्ट टाइम फैदों बेयावनो ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो गांगा थफाल' सिंगार दंबायो बिथाङा मा बुङो बुंथोंसै एबार जेखि जाया मोजां मोनदों आदा सन्जिब ब्रह्मनि न'खराव आङो दिनै खननै जाबाय बिथां आदा सन्जिब ब्रह्मनियाव आङो दिनै दाउ हांनाय जानो होननानै फैखादों मोनजादों मोजां मोनदों अमा बेदर हांनायबो जाहोनो नागिरदोंमोन खिन्थु आंना देहाया मोजां नङैखाय आङो जानो हायासै थेवबो दाउ हांनायखौ जाबाय साबसिन मोजां मोनदों जोंना बाजैया बिराद गोथाव दालि ओंख्रि संना होदों आं दालि ओंख्रि जाबाय खिन्थु बाजैया बिराद गोथाव दालि ओंख्रि संना होनायखाय आरो लोंगुलायदां बाजैखौ खोनानाय बायदिब्ला चिरांनि ओरै रुनि खाथानि होननाय खोनादों आमाइनि फिसाजोनो आमाइनि फिसाजो आंथ' मा बुंबावनो ना आंथ' लकेलानो जाबाय थांनायफोर आं खेबब्रै जाबाय बेहाय प्रग्राम गानायाना बेनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आरो नांगौ बायदि लकेल बिराद मोनजायो मा जानो खुसिया जानो ना आगुर जानो ना आलाय सिलाय माने आंबो मोनजाबाय औ जोबोद गोजोननाय मोनदों स' थेंक इउ गासैबो साथामखौ बरायनायनि थाखाय